बाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय आर फिन फैबावबाय आदा उफ्रिनि बागानावहाय ओमफ्राय दा बेबायदिनो फैदों दसेखिनि आंबो मा मावनानै थानो होननानै आदाजों एसे हेल्प होफैदों आरो ना हाग्रा नै दुग्लुजोब्बायमोन बिथांनि गय बागानावहाय ओमफ्राय दा बेजों लोगोसे आदा उफ्रि मा होनो सान्दुं गोसा जिरायदों सान्दुं गोसायावहाय दसे जिरायथ'दों सान्दा सान्दा होनो मोनदों दासो बार फैना सान्दा सान्दा ओमफ्राय दा आङो बेखौनो दिनैहाय आदा उफ्रिनिफ्राय एसे मिथिनानै लानो लुबैदों जाहैबाय मा मोनथिनो होद बे मेथाइआ कपिराइट फैगोन नामा बे मेथाइआ कपिराइट गैया मेरा हे आस्सा बिराद मोजां मेथाइ नै आं लिरनाय नै आदा उफ्रि लिरनाय बावसो बे मेथाइआनो रोमै रोमै फेदेरना हो ओइ आदा उफ्रि जेन'बा आं मिथिनानै लानायसो जाहैबाय दिनैहाय मा मोनथिनो बे जोंनि जे इउटुबार लोगोफ्रा गोबां दङ हो आरो बिनि गेजेरावहाय सोरबा सोरबा इउटुबार गिदिर गिदिर दङ दा बैसोरबादि इउटुबार गिदिरना मानसियासो गिदिर ना इउटुबासो गिदिर बिथांमोना साननानै लायो जे ओमफ्राय जों समनि गेजेरावहाय बिथांमोनखौ नांगौ समावहाय बिथांमोनाव कल खालामोला मानि थाखायहाय दिखोआ आरो मानि थाखाय हरफिननोबो हाया आं बेखौ आदानावनो मिथिनानै लागोन आरो दिनैहाय आदायाबो जोंनिफ्राय एसेलाबो गोरोंसिन आरो गेदेरसिन इउटुबावबो देरसिन बैसोआव हयथ'बा आंनिफ्राय लैसिन जानो हागौ अब्लाबो दा जोंनि लोगो दिगि जों जालायग्रा लोंलायग्रा लोगोफोर दङ बिथांमोना जोंखौ माने फन बुयोब्लाबो जोंनि फनखौ रिसिभ खालामा आरो मानि थाखाय आदा फन रिसिभ खालामिखौथ' माथो होनना बुंनाय मानसिफ्रा मालाय बेस्थ' थायो बेस्थ' जुग सोखो मोखो जुग बे सोखो मोखो जुगाव मालाय बयहाबो खामानियाव बेस्थ' थायो हिसाबै हयथ'बा नोंनिखौ नों फन हरनाय समाव मोनसनफ्लाङाखै हयथ'बा बियो खिनो थांदोंबो जानो हागौ बा दुगैदोंबो जानो हागौ बा गथ'फोरजों टाइम होदोंबो जानो हागौ बिनि थाखाय नोंनि फन बे बिजि थानाय समाव नों हरस'नो ओंखायनो बेखौ हाया बिदि जायो आरो दा बिनि गेजेरावहाय आं बेखौनो बुङो जाहैबाय मानसिया 12 घन्टा डिउटि थायो थिग 12 घन्टायाव डिउटिखौ बिथाङा मावबाय बिनि गेजेरावहाय नोङो मोनायोब्ला नोङो दुगैयै फ्रामै रेस्ट लायो 12 घन्टानि गेजेराव नोङो लास्टआव खेबसेयाथ' नोङो मबाइल दैगोन ना दैगोन मबाइल दैनाय टाइमावहाय आरो मानि थाखाय हरफिननो हाया ना जों दाहाय हरनायसै बिदि होनना सानना थायो ओंखायनो बेस्थ'बो थायो बिदियाव दाहाय मोनाफोराव थान्दा रायलायनोसै मालायखौ मा बुंनो आंनो जायो अब्लाबो आदा नोंथ' हरफिनथारो आंनो हरो हरफिनथारो नों टाइम मोनाब्लाबो नों मोनाफ्रावहाय हरफिनथारो मानोमोन मिनिया होननानै नोंथ' सोंहरथारो ना सोंहरो दा आं बेखौनो सानदों जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सोरबा अनलि जेन'बा नन बर' बा बर' बिनि गेजेराव गोबांथार जोंनि मानसिफोर दङ दा सोरबाया आङो दा बुंनो थाङोब्ला नुनो मोनदों जे गिदिर गिदिर मानसि दा जोंनि MP MLA बा बिथांमोननि EM बा CM बिथांमोननि सिङाव मावग्रा गोबां सोद्रोमाफोर थायो बिथांमोना बिसोर हमा नोंनि मालाबानि समफ्रावहाय जुदिबा हरजाबायोब्ला हमोबो सोरबा बायदिया गासैबो नंजोबा गासैबो नङा सोरबाया हमो आरोना बेनिखायनो आङो बयखौबो माने मानसिया गावखौ माबा मोनसे जायोब्लासो फनखौ बुयो बेनिखायनो आङो फनखौ थिखोजानो लुबैयो आरोखि खैफोदाव गोग्लैबासो खैफोदाव गोग्लैयोबासो फनखौ बुखायो नालाय नङाबाथ' जानला मोनला सोरबा नोङो रं नाम्बार रायलायनाय बायदिथ' जों फनखौ बुवाना मालाबानि सारेना आथाना सारेना सानो आरो मा जोंखौ बेबायदि सानो आरोखि बिसोरबायदि मानसिया आथाना सारेना सानो खिन्थु हाइजें गोरानाबो जे खामानियाव होयो बेखौ बुजिया नङा होमबा खिन्थु आंनि मोननै बुस्थु हाइजें गोरानाबो जे खामानियाव होयो बेखौबो बुजियो सानफ्रोमबो रबिबाराबो फैया समबारा फैयो अब्लासो बेबायदि आरोखि ना दा आङो सानो माने जों बायदि गाहाय थाखोनि मानसिखौहाय सोरबा बायदिया माने मानसि बायदि साना आरो जों जाबाय गोरिब सुबुंनि मानसि
बिदि सानबाथ' भुल जागोन सोरबा गोरोन्थि सानबा गोरिब थाखोनि बा माहाजोन नङा साननोबो आदा बेबायदि सानग्रा मानसिबो दङ जोंनि गेजेराव बिदि सानबा भुल जागोन बहुला दङ खिन्थु इसोरा मानसिखौ समान जिउखौ होदों बिमानिफ्राय गोरबोनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो जिउआ एखे मानसिया नों गिदिर जानो हागौ नों गोरों जानो हागौ नोंथ' बे एखे ओंखामाखौनो जानानै थायो बेथ' बेखा औ एखे सि गस्लाखौनो जों गानो एखे ओंखामखौनो जायो एखे उन्दुनाय टाइमाव एखे उन्दुयो एखे बे लामा दोंसेयाजोंनो जों बयबो थाबायो नङासै आदा इसोरा गासैखौबो हानि हामाजों एखे समान दादों बेनिखायनो आंनि मथेला गोरों रोङि माने एखे साननाय जानांगौ आरोखि आंनि बे अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर सान्दा मोनदों दासो सान्दा लग्रानि दैमारिसो सान्दा मोनस्रादों दासो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर लाभ इउ अल थेंक इउ भेरि माच बाय बाय